खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। आसाम रायजोआव गोदान सक फोसावदों। आसाम रायजोआव बेलासे 2:50 निफ्राय फुंनि 5 रिंगासिम नाइट कारफिउ थागोन। जिल्लानिफ्राय जिल्ला थांलाय फैलायखौ 22 जुनसिम बन्द थागोन। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय दालबारि गामियाव बिफा चरण ब्रह्म, बिमा उजना ब्रह्मनि आंगो फिसाज्ला 22 बोसोर बैसोनि पार्थराम ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै भुगिनांनानै दङ। दुखुथिया नखरा फोरमायनाय बायदिब्ला कक्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव एमआरएम मेमरियेल हस्पिटालआव बि ब्रान्स केटर इन गुवाहाटि बैफोर बायदि फाहामथाय लानोबो फाहामनो हायाखै होननानै फोरमायदों। बेनिखायनो दुखुथिया नखरा गावनि आंगो फिसाज्लाखौ गोग्लैनाय देहा मोनफिननो हास्थायना फाहामथाय लागासिनो दं। चेकआव दा बिथांखौ फाहामथाय होनायाव गोबां रां नांगौ जानानै फैदों। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो-राजाफोरखौ जा हायो एसे मदद होनो थाखाय खावलायदों दुखुथिया नखरा। बेनिखायनो बयबो थाबैनो फाहामनो हानाय बायदि बिथांनि एकाउन्ट नाम्बारा जाहैबाय 339226712990। आइएफएससि क'डआ एसबिआइ 00074221। एकाउन्ट नाम्बाराव हरनो थाखाय खावलायनाय जादों। मबाइल नाम्बारा 9365023474। आइएफएससि क'ड आरो एकाउन्ट नाम्बारफोरखौ मबाइल नाम्बारजों लोगोसे होफानाय जाबाय डिसक्रिप्शनाव। गोदानै कर'ना पजिटिभनि हारआ जाहैबाय 60,471 आरो 24 घन्टानि गेजेराव थैनायनि हारआ जाहैबाय 2,726 सुबुं अनजिमा कभिड पजिटिभ जानानै थैयो भारत हादराव। दानि बिटिआर सोरखारा खुंथाय गोहोआव फैनायनि एसे समनि गेजेरावनो चिरां जिल्ला भारत-भुटान सिमनायाव थानाय दादागिरि हाथिसार ओनसोलनि रायजो-राजाफोरनि थाखाय गोग्गो लोंग्रा दैजों जगायना होदों। गोलाव बोसोरनिफ्रायनो लोंनाय दैनि जेंनाजों मोगा-मोगि जाबोनाय दादागिरि हाथिसार ओनसोलनि रायजो-राजाफोरनि खस्थ' खालामनायखौ नुना दानि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि रन्जित बसुमतारिया बिटिआरनि खुंथाय गोहोआव थानाय दसे समनि गेजेरावनो गोग्गो लोंग्रा दैनि थाखाय दादगारि हाथिसार ओनसोलनि गुबुन गुबुन गामिफोराव गासै 14 निफ्राय 16 थासो दै गग्रा नाला बानायनानै होयो आरो बेनि माखासे दासिम आबुङै मावफुंजानाय आरो बेनि माखासे आबुङै मावफुंजानाय जायाखैब्लाबो थाबैनो मावफुंगोन होननानै बे ओनसोलनि रायजो-राजाफोरा गावसोरनि 14 नं बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय दानि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारि आरो दानि बिटिआरनि खुंथाय गोहोनि थाखाय सोरखारनाव आसा खालामदों। आसामाव 24 घन्टानि गेजेराव गोदानै 3,678 कभिड पजिटिभ मोननो हादों आरो थैनायनि हारआ जाहैबाय 43। कभिड पजिटिभजों जिउ गोमायो। आसामाव कभिड पजिटिभनि रेटआ जाहैबाय 2.5% जाबाय।